गया हाँ दत बाहर गया अभी मैडम नहीं है ना हो गया हमारा मोबाइल अभी मैं खाना बना रहा हूँ आज कुछ भी नहीं है तीता केरला आलू फ्राई और बीन्स बॉईल किया और मैडम का क्या क्या सब्जी है ये भटुआ आलू ये दाली और इधर में सलाद है ओमफ्राय दा आङो बे गाजरखौ सलाद बनायनोसै ओमफ्राय मुला बेदर ससे दोङो रानियाथ' जाखाया आं हारसिं जागोन आरोना आज निरामिष है कुछ भी नहीं खाने के लिए क्या होगा कुछ खाने मन हो रहा है मछली और मीट कल संडे है ना कल खाने के लिए मिलेगा आज तो सर आएगा अरुणाचल से हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि गोदान मोनसे भिडिअ बावहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो स' दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय मा जोङो दिनै जेबो जानाय लोंनाय गैया नालाय निरामिसखौनो होबाय नालाय बेखौनो संलायबाय नै भिडिअ खालामनोबो टाइमबो गैया साफाय खालामबानो आरो मा होनो मेडामा न'आव थाबाथाय जोङो जेबो खालामनो हाखाया आरोना दा दसे बाहेराव थांथ'लायबाय बिनिखायसो भिडिअ लानो मोनलायबाय आरोना स' लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादोलाय चाला आयौ मासि थान्दा जाबाय थोरसि खुरै सुनो थाखाय रेडि जाबाय आं फैहाय लोगोफोर टें थोरसि खुरै सुनिसै एबार मेडाम गैलालाय साराबो थांबाय फुङाव आया भिडिअ जानो जागोन हाय लोगोफोर मा होनगोनलाय बावगारलायो आंना बुंनांगौआनो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो स' दिनैनि भिडिअआनो जालायबाय आंनिया न'आवनो थानानै फिसा फिसौ खामानि मावनायखौनो लालायबाय आरोना गाज्रि दामोन लोगोफोर नायसाबलायदोलाय मारै जालायो इन्टारेस्टिं जायाबो जानो हानाय अब्लाबो नाय आरोना थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चला रानि साफा खालाम भिडिअ आयु जि बुरजा माला संगोन आङो नै टावानि महरा इमान गोसोम दा डेन्जार गुफुर बनायगोन आं
साफा जाखायो नै तावाया साफा आया आंनि दै ब्लगाव थांखो हा ओइला ए सुखांजोब्बाय एबार पुरा साफा खालामजोब्बाय आरोना गोदान बनायबाय आरो जिलकिलायबाय आरो नोंनियाथ' खालि उन्दुनो ओंखारना नै बेसेनखौ जानोसै नो संख्रि बानलु लगायलाय साकार गान्धी सनिया गान्धी नाम दोनदो जों इखो थागुना मिठा आलु सुखांजोब्बाय एबार